Golden Pagoda मानो होनो आं बुजायना होनोसै जेरै ख्रिस्टानफोरनिखौ चार्च होनो मन्दिरखौ हिन्दुफोरनिखौ टेम्पल होनो मुस्लिमफोरनिखौ मस्जिद होनो थिग बेबायदिनो बुद्धिस्टफोरनिखौ पागोडा होनो आरो बेसे मिनिट जे खोन्थादो होदो डायलग होदो डायलग होनो रोङालै आथियाव हमथालायथारबाय नामा हा Welcome to Namsai. 12 kilometer dong deh. Jaya. Bebe bilunni bayi jadi nesiran menfirdan guys. Bisno bana jaya na ye. Nih. Hello guys. Dinini moनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं नै दिनै जों मोनसे जायगायाव दंफैयो आरो महादेवपुर दिराकमोन ना दिराक नामसायाव दंफैयो आरो सोरहानि न'आव दं नोंथांमोननो आं दसेनि उनाव खोन्थाबाय दं आरो ना जों गासै साब्रै फैदों आरो ना साब्रै नोंथांमोनाथ' नुबानो सिनायखागोन सोरनाव दंफैयो नुथारसिगोन र' दसेनि उनावनो जों दा नामसाइ गल्डेन टेम्पोलाव थांनो नागिरदों आरो ना गल्डेन पागोडा गल्डेन टेम्पोल गल्डेन पागोडा एखे खोनाबायानो नै जोङो थांनो रेडि जाजोब्बाय ना रेडि फैद' बाउन्डारिखौ नुनानैथ' मानसिफोरा सोरबा सोरबा सिनायखादों जानांगौ होनदों आरो गाइस जोङो नैबे आदानावनो दंफैयोमोन आरो ना नायदो नैबे आदाखौ नोंथांमोनाथ' बयबो नुनानै सिनायखाबाय जानांगौ गाइस जों सफैनाया 1 घन्टासो जाबाय आरो ना नैबे आदामोनावनो जोङो ओंखाम सोखाम जाखांबाय आरो ना बिनानावा दिनै फार्स्ट टाइम जोंनि बेयाव फैनो थाखाय बहुत गोजोननाय थाबाय आरो रायजोफ्रा अननानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आंबो फैनानै मोजां मोनदों आरो ना आदामोननिया फार्स्ट टाइम आंबो फैदों एबार दा जोङो ज'नो गल्डेन पागोडायाव बेरायनो थांदों आरो जों दा थांगासिनो गल्डेन पागोडा आरो बिनि उनाव जों इक' रिजर्ट थांगोन इक'नि उनाव सामके थांगोन थ' बिदिब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ जोबोद इन्टारेस्टिं जाबाय जाना थांबाय दं बाजिया बेनो आरो ना जोबोद समायना बाजिया नैबे सालायो आरो ना नैबे नै स्कुला प्राइमारि स्कुल बेजों लोगोसे हस्टेलबो दंफायो आरो ना क्लास 5 सिम दं आरो ओमफ्राय दा नै जों दा थांनो ओंखारबाय गासिबो नोंथांमोना नायलांबाय थादो Finally. So guys, finally Golden Pagoda सफैबाय दा जों हाबैनोसै बाजैया फैफेरबायमोन खेबबैसो फैखो आं जाबाय बिराद गोबाव ए टिकेट लानांगौ ना बैयाव टिकेट नटिस जों हाबबोबाय नै फैबाय थादों गाइस आङो बेसेबा गोबावनि सिगांनिफ्रायनो फैनो साननानै आं दिनै फाइनालि गल्डेन पागोडायाव सफैबाय आरो बिदिब्ला नोंथांमोना नायदो गाइस जोङो दा गल्डेन पागोडायाव नैबे सिङाव हाबफैबाय आरो ना नायदो गल्डेन कालार गोजा आरो ना गासिबो जोबोद मोजां गार्डेनफ्रा बिराद मोजां साजायना दोनदों आरो ना ओरैबायदि साफा क्लिन टारनि बेखौ मा दंफां होनथाय मिथिया खिन्थु नेटआव नायबासो मिथिगोन जोङो आरो बेखौ
बेथ' बेलेगथार नै फिथाइसोना बिलाइसोना सिनायनाया बिराद बोसोरनि आगोलाव नुदोंमोन आं बेखौ दंफांखौ खिन्थु बेनो बे दं दाबो माने फिथाइसो ना मासथाय बेनिफ्राय बिराद मोजां नुहुरो आरोना ओजाबो नै गासै बेराबो गोदान लुगासिनो कनस्ट्राक्सन मा जागोनथाय बेयावबो नै गोदान लुगासिनो आदा माबायदि मोनखो फैनानै सोर आङो आंथ' बहुत गोजोननाय मोनदों दिनै बांसिन गोजोननाय मोनदों माने आंथ' फैग्लिबाय थायो नालाय माने मोजांखौबो मोनग्लि दिनै बांसिन मोनग्लिबावबाय माने बे दिनै बहुत बार जाबाय आं दिनै फैनाया दिनै बांसिन मोनग्लिनाय मोनबाय आरो मोजां मोनग्लिनाय मोनबाय आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम फैनायाव जोबोद मोजां मोनदों दा आंथ' बिराद मोजां मोनदों आरो ना दे आरो मोनबावगोन आं गाइडसो दै आदाया गाइड खालामग्रा जोंखौ आदा आरो बाजैया बिथाङालाय बिथांजोआ मेम'रिफुल जाबाय बेसोरो बाजैयालाय ख्रिस्टानफोरनि गल्डेन पग'रा मानो होनो आं बुजायना होनोसै जेरै ख्रिस्टानफोरनिखौ चार्च होनो मन्दिरखौ हिन्दुफोरनिखौ टेम्पोल होनो मुस्लिमफोरनिखौ मस्जिद होनो थिग बेबायदिनो बुद्धिस्टफोरनिखौ पाग'डा होनो आरो किसुमान बहुत जनानो मिन्थिया पाग'डा माने मा आंबो मिन्थियामोन आदा बुजायनानै आं दा मिन्थिबाय आरो बुद्धिस्टफोरनि मन्दिरखौ पाग'डा होनना बुङो दै रायजोफोर थेंक इउ बिबारबो लाबाय नै गलाब बिबारबो लाबाय काटिं खालामगासिनो दंमोन ओमफ्राय जों लाना फैबाय बेवहाय मोनथामसो कालारनि दंना रेड येल्ल' ओमफ्य पिंक लाइट पिंक दं नामा गाइस नै गोदान नुगासिनो आरोना जोबोद समायना नुदोंना नायनो आयौ आंथ' बिराद समायना नुखादों चला बाय चर क्यामेरा फैबाय नै दा जोङो गल्डेन पाग'डानिफ्राय थांसै आरोना मा रिजर्टआव थांगोन एबार दा माबासो मा थांनाय जायोथाय दा नायलांसै दा माने माबासो सामके रिजर्टआवसो बुकिं दंखायो आरोना हटेला सामके रिजर्टआव नैबे लकेल ट्रेडिसनेल ड्रेस मोनो तारमाने गासैबो रेडिमेड बेजा हस्टेला दं माबाफोर थाग्रा मंफोर थाग्रा बेयावबो मं थायो नैबेयाव फुजारिफ्रा बिसोरनिया नै बिराद गोजौखा गाइस जोबोद गिदिर आरोना नोंथांमोना फिसासो नुगोन केमेरायाव फिसासो नुदों बाट बिराद गिदिरखा आरोना औवाजों हेबनाय गोजानो आरो नायदो आयु नै जों नायखांबाय दा थांनोसै हेलो गाइस नै जों फाइनेलि सामके रिजर्ट सफैबाय ना मम्मी नैलाय जों सामके रिजर्ट सफैबाय होनलाय सफैबाय नै हाबलांनोसै ओरैजाय हाग्रानि थालिर गोजा नै गोजा थालिर फिथाइया मैखुना गैला ना बेना मैखुना गैला नै बेयो जाहैबाय रिसेपसन हाबनोसै बेयो गाबोन सानडे स्पेशेलनि जिरायनानै आरामनो रिलेक्स खालामनो हायो ओइ नै केबिन केबिन दं माथो मोजां मोजांथार आगोलाव दा बांसिन याव तिनदुला दंमोन नै गैला गावना फैदों एखे दैयानो ओमफ्राय बे दैयानो बै सिबिंखौ थाङो जानो थाखाय अर्डार खालामसै नै जोंहा दा जोंनि कस्टिउम लायग्राफ्रा मा जाखो फैद' माम्बार सा
जाना दोबैनोसै दुगैनो थाखाय जल्दी जल्दी आयो ट्रलि सलि लाना फैजोबबाय दैयाव दुगैनोसै जोंहा जिरि जिरि बोहैनाय दैयाव नै गाइस पुरा चेन्ज खालामना लाबाय दुगैनोसै नायदो माबायदि दुगैनो थैखासिगोन जों Nei, ramai bidang dia nei, ramai. Malah sapa dia dugini nei, bilik sana ya. Cium tali terbaik nama. Hah? Siap betul jangan. Kaisa laga? Mari nanda. Hah? Oh. Malah saja dugi biar sabun full ya biasa. Kagli tahu nama ni. Nih malah gas sih light gas itu tanah. Hello guys, boria nang bay dugi na nai. Nih dah jeng dugi gas. Ya oleh mati nih, apa sih? Itu nanti ya sih speed akom. Biar yang pidina sama suku nabi gris lah. Resort aku ini ada sama kote sama. Hei. Hompa tu betul. Man. Jadi pun nak siapa kami ya? Guys, samo खनखांबाय आरो ना साम'खौ बेसे मोनदों खोन्थानि र' guys साम'आ मोनबाय नै फिसा फिसाबो दं गिदिर गिदिरबो दं आरो ना नै बोथिसे guys नै दुगैखांनानै जानोसैलाय फ्राइ राइस ओमफ्राय मा दंबायो इयो मा अमा salad फ्राइ नामा full plate only 6 piece price जाहैबाय 200 तारमाने बे 6 पिसआव 6 पिसआव 200 ओमफ्राय फुल माने फुल प्लेट नालाय 200 200 400 बिराद टेस्टी किन्तु यो हले हले आंबो जानो लुगैबाय न्याम न्याम नै जानोसै दैमानि गगा मोनजोब्बाय आङो नै दुगैनानै पुरा गगा मोनजोब्बाय आङो ओमफ्रायो बिराद थाम्फै जोंनि न'आ अख्रां सायाव दंबाबो अख्रां सायाव दं होनबाबो थाम्फैयानो थाम्फै हाग्राबारि नालाय दै गेजेरजों ओरैबो दै सिंखावनायसो गेजेराव दं दिबाव जोङो दै गेजेराव दं दा ओंखारनानै खोन्थागोन र' लाइट होनानै मोजां नुदोंना एसे नैबे आदाया नै बिसानि आदा माने देले खोन्थालाय एसे आमाइनि फिसाला आं माने आमाइ माने आदानि बिफानि बिनानावनि फिसाजो औ ओंखायनो आंनि आफानि बिनानावनि फिसाजो बेनासो मोजांसिन जानो बेनासो खोन्थाना बेना जायाखै नायनोसै मा लाबोखो बहुत मजा खाट रहा है दे ऊपर है लेकिन फिर पूरा दे रहा है सौफैलायबाय नै जोंनिया अमा ब्रयलार अमा Hey guys, जों नै बेयावनो थादोंमोन बेयावनो जाखांबाय ओमफ्राय ओरैजाय दङ नै इयाव मोनसे ओयावबो दंमोन आरो इयाव खोमसि जाबाय इयाव बरिया आरोना खोन्थानि र' खाथियाव मोजांथार माथो इयाव नै गाइस नायदो मुनखौ ओरैबायदि समायफ्लेदोंना दैजों नायलाय Oh my god. नै जोंहा बेलेग मोनसे डेस्टिनेशनाव फैलायबाय माने बेलेग मोनसे जायगायाव बेलेग रिसर्टआव फैलायबाय बिल्डिं सायावसो दं आरो दै बिल्डिं सायाव ये माबानि
सखामनिनो आरो सामखिनि खाथियाव तिनुके होननाय मोनसे रिजर्ट दङ जों तिनुकेआव जों दा हाबफैबाय ओमफ्राय 7K आव गाबोन आंथ' 7K हाबहैनो हानाय नंला दा तिनुकेआव जेने थेने लाना फैबाय आङो आलासिफोरखौ ओमफ्राय गाबोन फुङाव बिसोरो 7K आव हाबहैसिगोन आरो जोंना ओंखाम फैबाय नै चिकेन कारि दाल फ्राय गिनानै थैखाबाय नै बेखौ बोरैबा बदमास्टार सैमाया गिनानै बिसिनाव बारखोखाबाय आङो ओइ नै सैमाया थांदो नोङो बाहेरायाव थांदो नै आदा आरो बाजै मोना थांनो ओंखारबाय थेंक इउ स' माच आदा आरो बाजै जोंखौ एसेबां मोजां बेरायहोनायनि थाखाय स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जोबोद मेंबायबो आरो बिराद हरबो जाबायबो आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय गुड नाइट